बेयो जेबो दाङाबाजि जायाखै, बेखौ भुल बुजाबुजि जानो नाङा। जे माने ओइदिनखालि जोंहा रिलकेसन खालामनायनि मोनसे डेट दंमोन, जे नेसनेल पार्क सिङाव हाबनानै थानाय इनक्रसारफ्रा स्व' इच्चायै जोंनि खावलायनायखौ गनायनानै मान होनानै बिथांमोनहा ओंखारबोनायनि दिनमोन। दा बे दिनखालि बिथांमोनखौ माने बरायनानै लाबोनो आरो जोंनि थिखानाय थावनियाव बिथांमोनखौ रिहेबिलिटेसन होनो थाखाय जोंनि स्टाफफोरा थांदोंमोन। आंबो निजे दंहैयोमोन। नाथाय रायलायखानाय बादियै बाथ्राया जायाखिसै। सोरबा थुनानै होनाय थानो हागौ। दा बे बाथ्राखौ लानानै गोबां दाङाबाजि खालामनो सानदोंमोन, गोबां दावराव दावसि जादों। बिनिफ्राय आङो माखासे खोथा रायजो राजाफोरनि गेजेराव रिकुवेस्ट खालामबोदों जे नोंथांमोनहा बाउन्डारि सिङाव थायोब्ला नोंथांमोननि हा हुनि नामा मालाबाबो जानाय नङा गावनि नामाव। गथिखे जेराव जोङो जायगा थिनानै होदों, बे जायगायाव जोङो दोनहैयोब्ला बिनि हाखौ नोंथांमोननि नामाव खालामनानै होनायनि दायथ'खौ डिपार्टमेन्टआ सम्पुर्न दायथ'खौ लागोन होननानै बिथांमोनखौ खावलायबोनाय जादों। बे मथेनो माखासे ओइदिनखालि 34 फेमिलिसफ्रा हाग्रा सिंनिफ्राय ओंखारबोफिननानै जोंनि थिखानाय जायगा देवस्रि खाथियाव, दानि नेसनेल हाइवे गोदान, बिनि साखाथियाव बिथांमोना थाफैजेनबाय। दा लासै लासैनो फैगासिनो दङ। जोङो फेस वाइसाव बेखौ खालामबाय थागोन। दा ओंखायनो जोङो गासैबो रायजो राजाफोरखौ रावखौबो बासियालासिनो जोङो गासैबो ओंखारबोनानै बे सनानि सुजुग बिथांमोननि थाखाय बुंनो थाङोब्ला, बियो बे सनानि सुजुगखौ बिथांमोना लानांगौ जे जोंनि मानसिया रिलकेट खालामनाय थिखानाय जायगायाव फैनानै थाफैयोब्ला जोङो बिथांमोननि नामाव थाबैनो हाखौ बानायनानै होगोन। नाथाय जोंनि खावलायनायखौ गनायालासिनो जुदि बिथांमोना अख्रायै बै जायगायावनो थाबाय थागोन होननानै बुङोब्ला बेवहाय सरकारा बोलो बाहायगोन। दा बोलो बाहायोब्ला आननेसेसारि माने इभिकसन ड्राइभ जागोन। बेवहाय गोबां माने जाथावै जाथायफ्राबो जानो हागौ, बुंथावै बाथ्राफ्राबो ओंखारनो हागौ। दा गथिखे जोङो उइथ डिगनिटि बिथांमोनखौ दा ससनमान सहकारे जोङो मोजां जायगायाव रिप्लेस खालामनो नागिरदों आरो बिथांमोना बे खाबुखौ लानांगौ होननानै जोङो खावलायहरो। माब्लासिम टाइम होदों सार बिथांमोना? बे टाइमा माने डेडलाइन जेबो गैया। जोङो जेब्लानो बिथांमोनहा गोसो जानानै फैयो, अब्लानो जोङो दरजाखौ माने खुलायै दोनदों। बिथांमोना फैनो हागोन, रायलायफैनो हागोन आरो जायगाखौबो गावनि माने फसन्द जानाय जायगाखौ बासिनानैबो लानो हागोन। जों अपसनखौ खुला दोनदों। जाय सुबुङा माने एसे एनै बेफार बानिज्य बा बिजनेस एरिया जायगायाव थानो सानदों, बिथांमोननि थाखाय जोङो जायगा थिग खालामदों। मावनानै जानो गोसो बिथांमोननि थाखाय गुबुन जायगायाव जोङो थिनानै दोनदों। बे मोननै अपसनखौ जोङो खुला दोनदों। बिथांमोना फैनानै बासिनानै माने गावबागाव डिसिसनखौ लानो हागोन। बेयावनो सार, सासे बुरै बैसोखौ गाग्लोबनाय, मबाइल बुफिननानै एसे भिडिअ बेसादों। आसलथे मा जामारगोन? रायजोफोरनो खोन्थाहरदो नामा? बे बाथ्राया जाहैबाय, जेब्ला आङो बिथांमोनखौ बुजायनानै सोरां बाजारनिफ्राय बुजायनानै ओंखारबोफिनो, अब्ला आंजों आंनि स्टाफफोरा टिम मोनसे दंफायोमोन। जों ओंखारबोब्ला जोंनि गारिखौ बिसोरो लामा हगारा आरो बै माने एसे गोजानावहाय सासे मानसि दंमोन, बेखौ बिथांमोना सन्देह खालामदों जे डिपार्टमेन्टजों बियो लोगो, बेनो माने एखे डिपार्टमेन्टनो गासिबो माबाखौ खोन्थाहैजोबो, डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै जोंखौ माने हाखराव गब्रायहोनो नागिरदों बा मिसलिड खालामनो नागिरदों। बेबादि बिथांनि सायाव बांसावनाय सोरबा खालामदों। दा बेनिखायनो आइजोफ्रा बे खोथाखौ लानानै। आबेगिक जानानै एक्साइटेड जानानै बिथांखौ गाग्लोबनो थाखाय ज' ज' फैदोंमोन। आङो बेखौ माने आन्दाज मोनदों, ओंखायनो थाबैनो आंनि स्टाफफोरखौ माने बिथांमोनखौ गाग्लोबबायानोमोन बे सुबुंखौ। दा बे सुबुंखौ बे गाग्लोबनायनिफ्राय आंनि स्टाफफोरखौ थोननानै रैखाथि होनानै बिथांखौ सेफ जायगायाव लानानै फैनाय जादों। बे नारा नाथा जानाय समाव माने बिथांखौ बासायनानै लाबोनाय समाव हयथ' एसे माने आघातबो जालायदों खोमा, बेखौ जों बुंनो हालिया। दा गावनि गेजेराव बेबादि भुल बुजा बुजि जानो नाङा। बेबादि एक्साइटेड माने माइन्डजों खुनु समस्या समाधान जाया। मोजाङै सिन्था खालामनांगौ आरो दानि जानाखि जों सुबिदा होदों डिपार्टमेन्टआ, बे सुबिदाखौ लानाया जोंनि सुबुंफोरनि थाखाय गाहाम जागोन होननानै आं सानो। नैबेफोर हाबाफारिखौ दा जागायनाया बुंजागोन नामा सार जे नेसनेल पार्कनि खामानिया प्रसेस जाजेनबाय होननानै? नेसनेल पार्कनि खामानिया जाबायानो होननानै बुंनो हायो जों। बेखौ थाबैनो जोंनि नेसनेल पार्कनि जानाखि एन्ट्रेन्स गेट, बेखौ जोङो थाबैनो सेरेमनियेल जानाखि इन'गुरेसन, बेखौ जोङो खालामनो थांगासिनो दङ। दा जोङो बेखौ मेकसिफ्ट माने डेक'रेटेड मोनसे मेकसिफ्ट गेट बानायनो थाखाय जोङो प्लेन एन्ड एस्टिमेट बानायदों आरो बेखौ जोङो थाबैनो साबमिट खालामगोन। फान्डआ सेंसन जानाय लोगो लोगो बियो मावजानाय जागोन आरो कमप्लिट जानाय लोगो लोगो उइथिन मार्च जोङो माने आसामनि गिबि मन्त्रि बिथां आरो बिटिआरनि चिफ मानाव प्रमद बर' सार बिथांखौ आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि गोजौ बिफानारि गोबां दिगनिटारिसफोरखौ जोङो लिंहरनानै जोङो बेखौ गाजा गोमजायै बेखेवनायनि थाखाय हाबाफारि लागोन होननानै जोङो दिनै फोसावहरनो सानो। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रिन फिल्डनि साखाथि it's Bhabanipur JD रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै horse riding, claw machine, virtual reality, hammer, air hockey, pirates, frog, mug, shooter, bike racing, car racing, basketball, fencing बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।